बन्द खालामा जालाय आदा दुफां क्लास खालामा जाया नोङो नों सासे इउपिपिएलनि कर्मि जाम्बा क्लासखौलाय इउपिपिएलनि मानसि मा खालामो बेवहाय इउपिपिएलआ मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा इनभल्भ दं हा वाइ सारनि खाथियावनो यूनिवर्सिटी इलेक्शन हो यूपीपीएल मानसिया मा इलेक्शन दं आज हमारे साथ एक बहुत बड़ा हादसा हो गया है हम लोग का कल मतलब आज बडलेण्ड यूनिवर्सिटी का हम लोग का बोसू इलेक्शन होने वाला है जिसके लिए हम लोग प्रिपरेशन कर रहा था फिर हम लोग हमारा टीम विजन के लिए हम लोग का बैनर लगाने गया था फिर वो बैनर लगा के आते समय हॉस्टल का कुछ लोग ने हम लोग के ऊपर अटैक किया और हम लोग का गाड़ी वाड़ी सब तोड़ दिया पत्थर से फेंक के और फिर मेरे को मुक्का भी मारा इधर भी स्वेलिंग हो गया है पीछे में भी और फिर वो लोग को लीड कर रहा था नियर्सन और हम लोग का अभी जो प्रेजेंट जीएस है नियर्सन एंड प्रीवियस जीएस विकास तो मैं वही कहना चाहता हूँ कि एक यूनिवर्सिटी का इलेक्शन में इतना वायलेंस करने का कोई जरूरत ही नहीं था मेरे को बहुत दुख लगा है इस बात को लेके कुली मा खालामदों डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों हा लाजासै मा खालामदों बेवलाय उबेनि नोंसोरो मा खालामदों उबेनि मा खालामदों नोंसोरलाय बावबा गिदिं नोंसोरलाय स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन मानि थाखाय मा खालामदों नोंसोरलाय स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन मा ओंखार साला आनडेम'क्रेसि बिसोरो लाजिनो रोङा फन खालाम मिथिबाय सोरनो फन खालाम गिदिर जानानै नोंसोर मिथिया दिनैसिम सोरनो फन खालाम ग्लासा खेवलाय ब्रादार मोजां रायलायनोबा ओइ ब्रादार आं लकेलनि दे खिन्थु देबरगावनिखा आङो ग्लासा खेवलाय नङाबा गारि थारि जिजोबगोन ग्लासा खेवलाय दुमां ग्लासा खेवलाय नङाबा ग्लासा गिरना ग्लासा खेवलाय ग्लासा खेवलाय नोंसोरो ग्लासा खेवलाय ग्लासा खेवलाय खेंलाय पुरा खें ओइ ग्लासा खेवलाय आरामन ओरैलाय मैया हाबा जानाय फै ओइ ग्लासा खेवलाय आदर रुबुनि बेयाव हाबनाय ओइ ग्लासा खेवलाय फै बेवहाय फै ग्लासा खेवलाय गासिबो जोब ओइ ग्लासा खेवलाय आरामन ओरै बे सारनि हाबा जानाय खाथियाव फै सारनि औ नै दंफैयो मा खालामदों नोंसोरो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों नोंसोरो आनडेम'क्रेसिलि मा खालामदों नोंसोरो हा बन्द खालामा जालाय आदा दुफां क्लास खालामा जाया नोङो नों सासे इउपिपिएलनि कर्मि जाम्बा ग्लासा खेवलाय साला ओइ भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय मोजां रायलाय गारिया माबा मोनसे जानो हागौ बुख्रुबजोबगोन नै दा मानसि ग्लासा खेवलाय जेबो दा खालाम गारिखौ इउपिपिएलनि मानसि मा खालामदों बेवहाय इउपिपिएलआ मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा इनभल्भ दं हा वाइ सारनि खाथियावनो इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इलेक्शन दं इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो मा बुंदों नोंसोर बाव इउनिभार्सिटि केम्पास सिङाव इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा